बे अबस्था नैबे चिरांनि भिडिअ गोनांथार भिडिअफ्रा माब्लाबाबो भाइराल जाया आरो जोंनि गोबाङानो अनसाया नाथाय नोंबां जाबां दावराव दावसिब्ला गोबां नायो शेयार जायो बेखायनो आं नैबे भिडिअखौ आंनि चेनेलाव फोसावनो गोसो जायो आं बे उन्दैखौ लानानै बिराद खस्थ' आरो जेनेबा स्कुलाव लांनाय लाबोलाय जेनेबा जेबो गैया जोंहा न'खराव बिराद गोरिब दा आंनि बोरायाबो न'आव थाया दाबसेयाव दंहैयो नालाय बिराद खस्थ'यैनो लाफैदो बिदाया नोंखौ साइज मिथिखाय फेनबो लाबासै एबा बहा मोना मा मिथिला दाखुरसो बे माबायाव दखानाव नोंना हामगोन बे हामगोन दां नोंनिया नै बेयाबो बिमानो हाखु दाखुरसोनो लामायाव लाब्रबनानै फैदो दे मा थिखां होनबाय आं जायो रोंखादोंलै ना गिदिरबाबो मेडाम साइकेलखौ गथायनायफोरबायदि खनसे नाम दोंलै नोंनिया मुसुखा नार्जारि बिमानालाय माइदांस्रि नार्जारि बिफाया दङ ना नङा जायखिया थांनानै दङ औ बे मुसुखा नार्जारि गथ'खौ फैनानै नुफैबाय बिनि आखायाबो बे अबस्था आखायाबो नै दासो आखाया नायसंदों बे आं अबस्था आखाइ फारनैबो गथ'आ स्कुलाव थाङो क्लास 5 मोनबायना क्लास 4 मोनबाय क्लास 4 फरायबाय बिनि आथिंनि अबस्था बे अबस्था बयखौबो खुलुमबाय बे मिडियानि गेजेरजों आं दिनै गासैबो BTC आव थानाय जोंनि हारिनि गेजेरावनो नैबे निउसखौ आं खोन्थानो लुबैनाय बायदि जादों आङो बे गामियाव फैदों बियो 14 चिरां दुवारनि सिङाव थानाय सान्तिपुर प्राइमारिनि बरदाङि गामियाव आं बेखौ मास मोनसेसोनि सिगां मोनसे मिडियाव नुदोंमोन गथ'खौ आथिं थोंसे खारबाय बलबो गेलेयो ओमफ्राय बिमाया खाराव माराव साइकेल मोनोब्ला स्कुलाव थांलाय फैलाय सुबिदा जायो होननानै बुंनायखाय आं बेखौ सुलु लायै जोंनि 14 चिरां दुवारनि ब्लकनि मानव गेदेर आफादगिरि दैथुन बरगयारि बिथांजों जगाजग लानाय जादों बेनिफ्राय बिथाङा बेनि बिथं एड्रेसखौ आंनो हरदों बेनिफ्राय आङो देरहासार इस्लारि इउटुबार बिथांखौबो बे रादाबखौ हरनानै आं बे गथ'नि न'खौ संनो आं बिथोन हरदों बेबायदि हिसाबै आङो दिनै गोबावनि उनावबाबो फैदों फैनायनि जाहोनानो बेनो आङो जोंनि दोलोनि BPF दोलोनि आइजोफोरखौबो बहाय ज' फैनानै एसे सिनायलायनो थाखाय आं बिथोन हरदों दैथुन बरगयारि बिथाङा ब्लकनि आफादगिरि हिसाबै BPF राजखान्थि दोलोनि आफादगिरि हिसाबै बिथाङा खबर लानानै दिनै जों बहाय ज' फैलायनो हानाय जादों फैनायनि थांखियानो बेनो आं गिदिरथार अनसुंथाइ होनो हायाखै साइकेल गंसेनि गेजेरजों गथ'आ स्कुलाव थांलाय फैलाय सोलिनो हाथों बेहा बिदाबो दङ जोबोद गोरिब न'खर बिफायाबो जायगायाव थाया होननानै आं खोनादों दा मा नाम दंलाय बिमाना माइदांस्रि नार्जारि दा बिथाङा गथ' सानैखौ लानानै हारसिं थायो बिनि फिसाइया बाहेरायाव गाव खामायनो होननानै बाहेरायावसो दंहैयो होननानै खोनादों नाथाय न'खरा जोबोद गोरिब न'खर आं माने सानखांनाय फैदों बे गथ'आ बोरैबाफोर आथिङाव आर्टिफिसियेल अननानै सोरबाफोर आर्टिफिसियेल आथिं जुदि होनो हायोबा निस्सय बियो गावनि जिउ खांनायाव गोरलैसिन जागोन आरो दासो बियो 10-11 बोसोरसोल' जादों बियो 11 बोसोर दासो जादों हारसिंनो आथिं थोंसेजों जोबोद खस्थ'यै सोलियो बे अननायखौ आं जोंनि गेजेरजों सरकारनि खाथिजों मोनसे नोजोर बोनो लुबैदों जाहाथे गथ'आ अननाय मोनथों आरो आङो इतिमयधे जोंनि दोलोनि BPF दोलोनि ब्लकनि आफादगिरि बिथांखौबो बुंबाय जाहाथे बिथांमोनहा जोंनि बेसराव थानाय मेडिकेल कलेजाव लांनानै नै बबे सोर डक्टरजोंबा माबायदि जायो आरो पसिबोल नङा बिनि आखाइखौ फाहामनाय आरो आथिङाव माबा मोनसे आर्टिफिसियेल आथिं सोदेरना होनायनि बेखौ बिथाङा सुला लाथों आरो आं फोथायगोन जोंनि BTCनि चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा रादाबखौ मोनोबा निस्सय बिथाङा
बिनि फारसे माबा मोनसे अननाय होगोन आङो जोंनिनो EM देरहासार बसुमतारी बिथांनिसिमबो थांगोन जाहाथे जिहेतु बिथाङा मेडिकेलनि जोंनि माने EM दा ओंखायनो बिथाङाबो माबा मोनसे निस्सय लामाखौ होगोन होनना फोथायनाय दङ खारन जोङो बयबो अनलायनानै बे BTC आव थानो मोजां मोनो आरो जायफोर खबर मोनदों खोन्थालायनायनि गेजेरजों माने जाहाथे जोंनि खौरांफ्रा बयबो मिथिलायो आरो बयनिबो अननाय मोनो आं बेखौनो हास्थायनानै दिनै बेवहाय फैनानै नोंथांमोननि गेजेरजों बयनिबो खाथियाव नोजोर बोनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय गथ'नाथ' बिराद खस्थ'यैनो जेनेबा आंनि बे उन्दैखौ लानानै बिराद खस्थ' आरो जेनेबा स्कुलाव लांलाय लाबोलाय जेनेबा जेबो गैया जोंहा न'खराव बिराद गोरिब दा आंनि बोरायाबो न'आव थाया दाबसेयाव दंहैयो नालाय बिराद खस्थ'यैनो सोलिनानै जायो आरो जेनेबा सरखारनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ जेनेबा थाखा फैसानि माबायाव बेबायदि आरो आंनि फिसानि थाखायबो एसे एनै जेनेबा डाक्टारनावफोर आथिङावफोर जेनेबा आखाइफोर एसे फोसाबनो मोनबा सारनिसिम सारा एसे माबायाबो मोजां जागौमोन आरो जोङो गिदिर अनसुंथाइ होनो हायाखैब्लाबो जिहेतु बेनि एड्रेस आरो थंखौ जों बारा गोबावजों जों मोनथियाखै एसे आवगोलाव भाइरेल जादों बिथांनि जिहेतु बिनि स्कुला जाबाय खुंग्रिङाव बड'लेण्ड एकाडेमि स्कुलाव बिथाङा फरायो दा बे ससे समाव एसे भाइरेल जादोंमोन बिथांनि माखासे भिडिअ रेकर्ड मोनदोंमोन खिन्थु जों बावहाय बिथांनि थर्ड बिदा रिसेन्टलि जोङो मोननानै जोंहा दिनैहाय दहाय जा मालथुरानि बायद' बिथाङा जोंजों कन्टेक्ट खालामलायनानै दिनै बे न'खराव जोंबो फैदों दा फैनायनि गेजेरजों नुदों जे एकदम मानसिखौ नुयोबा एकदम मा होनो बेखौ अबस्था बियो मानसि लाइफआव थांनानै थानायनि एकदम मोनसे गावनि फिउचाराव बिराद क्रिटिकेल दा बेनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन सरकारनिसिमबो बेखौनो खावलायगोन आं जिहेतु सासे मानसि व्यक्तिया दिनैनि दिनाव बेखौ गोबां रोखोमनि ट्रिटमेन्ट खालामनायनि पजिसन थायो नाथाय बे न'खर हिसाबै बेहा ट्रिटमेन्ट खालामनायाव खुनु गोहोम माबा गैया मोनसे मा होनो बेखौ फाइनान्सियेल उइक दा बेखायनो हयथ' आंनिफ्राय बेखौनो आपिल खालामनो लुबैदों सरकारनिसिमबो जाहाथे बिथांनि जिहेतु देहायारि लोरबां बेखौ सरकारा जुदिअ दायथ' लानानै खालामनो हायोबा मावफुंना होनो हायोब्ला जथेस्थ' बे न'खरनि ओनसोलनि जाय जादों व्यक्तिनि लाइफनि थाखाय मोनसे गिदिर खामानि मावना होनाय जागोन खारन समाजा जोङो बेफोरबायदि थायोब्ला जों गासिबो पेरेन्टआ बेखौनो बुंनांगोन जे गासै समाजारि बिथिङाव लोरबां थाखोनि जुदिअ दङब्ला आरो गोबांथार जायगायाव थायो दा गोबांथार जायगायाव थायोब्लाबो केटेगरि थायो दा जायफोर दिनैनि बे बिथांनि केटेगरिया ओरैबायदि गाज्रि मोनसे देहायारि लोरबां दा हयथ' बेखौ दिनै सरकारा मोजां नोजोर खालामनानै फोसाबनायनि लाहार फाहार खालामोबा जथेस्थ' जोंनि BTCनि ओनसोलनि दानि सरकार आं बेखौनो खालामगोन चिफ सारनिसिमबो जाहाथे बेखौ एसे अननानै फोसाबनायनि बेबस्थाखौ लायोब्ला न'खर आरो व्यक्तिनि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो